मणिपुरनि दावहा जाबाय थानाय समावनो मोनसे गाज्रि भिडिअआ सोराङाव फैदों। बे गाज्रि भिडिअआनो जाहैबाय सानै आइजोखौ सा 30सो मानसिफोरा दुथां मानसिफोरा लंटं खालामनानै लामा लामा बेरायहोदों। जोबोर मुगैथाव भिडिअ मोनसे सोराङाव फैदों। बेनि सायाव जों सावरायगोन आरो माखासे आपडेट दङ, जों बेखौबो होगोन। अब्ला गिबियाव दङ तामिलनाडुआव सासे लोमजानाय मानसिखौ गावसानि न'निफ्राय 15 किल'मिटार गोजानाव हस्पिटालाव लांगासिनो दंमोन। माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय। नै लांबाय थानाय समावनो हस्पिटाल जेब्ला मोनहैयो अब्ला बे लोमजानाय सुबुङा बिखा सानाय जानानै बा हार्ट एटेक जानानै अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। गोबां दुखुनांथाव। आरो बे मानसिनि मुङानो जाबाय पालामी स्वामीया लोमजानानै दंमोन आरो बेखौ लामा गाज्रिनि थाखाय, लामाया हाजो बायदिनि थाखाय, हाखर हलानि थाखाय बेखौ रायजोफोरा फाफ्लियाव बाननानै लाबोदोंमोन। नाथाय हस्पिटाल मोनफैग्रा बा सौहैनाय लोगो लोगोनो बे पालामी स्वामीया जिउ गोमादों। मानोना बेखौ रैखा खालामनो हायासै। गोबां गोबाव लादोंमोन, 3 घन्टा लादोंमोन न'निफ्राय लाबोनायाव। दा बेनिखायनो बिथाङा थैनांगौ जाबाय। अब्ला जों नेक्स्ट आपडेट, बे आपडेटआनो जाहैबाय राजस्थान रायजोनि जधपुर सिटिनि 50 किल'मिटार गोजाननि सुरान मोनसे गामि। बे गामियाव न'खरसेनि 4 सुबुंखौ बुथारनानै बिसानि न'खौबो सावदों। फार्स्टनो गोथैसोखौबो सावफादों, नाथाय गोथैसोआ खामजोबाखै, खावसे खामदों। गोबां दुखुनांथाव जाथाय। थैनायफोरनि गेजेराव 2 बिमा-बिफा, बिसोरनि बिहामजो आरो बिहामजोनि फिसाजो गथ', 6 दाननि गथ'। बिसोरनि नामखौ आं बुंगासिनो दङ। बिसोरनि नामानो जाहैबाय पुनाराम, 55 बोसोर बैसोनि, बिनि बिसि बानद्रि, 50 बोसोर बैसोनि, बिसोरनि बिहामजो दापु आरो दापुनि 6 दाननि फिसाजो गथ'। आरो बे जाथाया सावरि गामियाव जादोंमोन। गोबां दुखुनांथाव जाथाय। बे जाथाया जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोआव जाबाय थायो। अब्ला जों दा फैदो जोबथारनाय आपडेटआव। आपडेट नङा, बे मोनसे जोबोर गाज्रि खौरां। मणिपुरनि गेजेराव बा मणिपुर रायजोआव हारियारि दाङाबाजि जाबाय थानाय समावनो, जेरै कुकी आरो मेथे, बिसोर मोननै हारिनि गेजेराव दावहा जानाया दासिमबो जोबाखै। बे मोनसे समावनो मोनसे भिडिअआ सोराङाव फैदों। जाय भिडिअखौ आं बे भिडिअनि गेजेराव देखायनाय नङा। गोबां लाजिनांथाव भिडिअ। बे भिडिअआनो जाहैबाय सानै आइजो, सा 30सो मानसिफोरा सानै आइजोखौ लंटं खालामदों, गस्ला थुस्ला खुजोबदों, जेबो गैया, लंटं खालामनानै गावसोरजों लाफानानै लामा लामा बेरायहोदों आरो बेखौ भिडिअ बानायदों। आरो लामा लामा बेरायनानै गावारि बुस्थुफोराव, आइजोफोरनि मुवा बेसादफोराव, गावारि बुस्थुफोराव बा आथोनफोराव दांलाबायदों। गोबां दुखुनांथाव। ओरैबायदि आं नायनो हाया बिदिखौ। आं गोबां दुखु मोनदों। आरो माखासे भिडिअखौ जुदि देखायनो हायोबा देखायगोन, आरो जुदि देखायनो हायाबाथाय आं देखाया। दा बिसोरनि सायाव मणिपुर पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बे जाथाया हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिसिम सहैदों आरो लोगोसे गासिबोसिम सहैदों। जोंनि बे हादोरनि गोबां रायजोफ्रावनो गोसारजोब्बाय। आरो लोगोसे बिनि सायाव गोबां मानसिफ्रानो दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों। आरो बे समाव मणिपुर पुलिसा दायनिगिरिखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दङ। गोबां लाजिंसिं आरो दुखुनांथाव। ओरैबायदि मानसिफोर दङ। हारिनि गेजेराव दाङाबाजि जादों, नाथाय सानै आइजोखौ हमनानै लामा लामा बेरायहोदों लंटं खालामनानै। आरो बेरायसे होननानै आइजोफोरखौ जिनाहारिबो खालामदों जानांगौ। जिनाहारि खालामनाय भिडिअखौ होआखै, खालामखादों जानांगौ। मानोना बिसोर लंटं खालामदों, बेनो जिनाहारि जाहैबाय। आइजोनि गावारि बुस्थुखौ दांदों, गोबां इनाय खालामदों। दा बेफोरनो जाबाय जिनाहारि। आइजोखौ दांबानो जिनाहारि जायो, बेखौनो होनबाय जिनाहारि खालामनाय। ओरैबायदि। लोगोसे बे जाथाया इन्टारनेसनेल लेभेलाव मोनहैनोबो हागौ, बा दालागै मोनहैखाबाय जानांगौ। मानोना बे जाथायनि भिडिअआ गोबां गोसारदों आरो मणिपुरनि जायबा दाङाबाजि जादों बेखौ इन्टारनेसनेलसिम मोनहैबाय जानांगौ। दालागै बे निउसखौ इन्टारनेसनेलाव होबाथाय गोबां बदनाम जागोन। नर्थ इस्टनि गेजेराव मणिपुरा गोबां बदनाम खालामलांबाय बे दाङाबाजिनि गेजेराव सानै आइजोखौ बिदि खालामनानै। आसरित, ओरैबायदि आसरित। गोदोबो जायोमोन जानो हागौ, गोदोबो हारियारि दाङाबाजि जानायफोराव जायोमोन जानो हागौ। नाथाय गोदोहाय मबाइलनि जुग गैयामोन, बेनिखायनो भिडिअ बानायनो हायामोन। नाथाय गोदोबो जायोमोन जानो हागौ, बेफोरखौ जों जेबो बुंनो रोंला। अब्ला लोगोफोर, माखासे आपडेटफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बरहारनि। गुवाहाटी एयारपर्ट। आं दा थांनो नागिरदों मुम्बाइआव।